खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सावगारियाव नुनाय जोंथि माथि जोंनाया हाथरखि नङा बेयो गंसे न'नि थिंसो गिख्रंथाव आरो जोबोद रोजा सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव न' बांनि थिंफोरा गासैबो गब्लंजोबदों धेमाजिनि दाब दाब जायगायाव गोबां रोजा सारअन्थाइ गोग्लैदों बारहुंखा बारनायजों लोगोसे सारअन्थाइ गोग्लैनाया फारसेनिफ्राय खहा खालामलांदों सिरिपानि खामसि ओनसोलावबो आबादारिफोरनि गोबां खहा गोबां बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां रोजा अन्थाइ गोग्लैनाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों आबादथिलिखौ बेनि अनगायैबो बारहुंखा बारनायजों न' बांफोरा बायनो गोनां जादों आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव थिंफोरा गब्लंदों जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो गाव गावनि न'खौ एंगारनानै गुबुननि न'आवसो थाहैनो गोनां जादों सिलाफोथारावबो आबादारिफोरनि गोबां खहा गोबां खस्थ'नि गेजेरजों मावनानै दिहुननाय आबादा फारसेनिफ्राय सिलिंखार जादों सासे आबादारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 60 बिघानि बांसिन हायाव गुबुन गुबुन आबाद मावनाय जादोंमोन 8,50,000 रां गुबुननिफ्राय दाहार लानानै आबादखौ मावदोंमोन नाथाय सारअन्थाइया गासै आबादखौ खहा खालामलांबाय होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सरकारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय सरकारनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौबो फोरमायथिदों आबादारिफोरा बेबायदिनो धेमाजिनि दाब दाब जायगाफ्राव बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां रोजा अन्थाइ गोग्लैनाया गासैबो बिथिङाव खहा लाबोदों एडभान्टेज आसाम 2.0 नि गेजेरजों आसामखौ गुबुन मोनसे महर होनायनि थांखि आसाम सरकारनि एडभान्टेज आसाम 2.0 खौ रायजोआव बेखेवनाय जाबाय जेराव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिनिफ्राय लानानै मिरुनि गोबां मन्थ्रिफोरा बेयाव बाहागो लादों लोगोसे फालांगिरिफोर आरो इन्डास्ट्रियेलिस्टफोराबो नुजाथिफैदों आसामाव गुबुन गुबुन प्रजेक्ट बानायनो थाखाय इनफ्रास्ट्राक्चार बानायनो थाखाय आरो सेमि कन्डाक्टर इउनिट बानायनो थाखाय खोथा होलांदों एडभान्टेज 2.0 नि गेजेरजों गुबुन गुबुन खामानि मावनो थाखाय गासै 4,91,500 कौटि रां फोसावलांदों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिरुनि मन्थ्रि आइशनि बैष्णव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आसामखौ इन्डास्ट्रियेल हाब बा इन्डास्ट्रियेल जायगा बानायनाय जागोन आसामखौ भुटानजों फोनांजाबनो थाखाय गेलेमफु आरो कक्राझारनि गेजेराव गोदान रेल लाइन बानायनाय जागोन बेनि अनगायैबो बड'लेण्ड ओनसोलाव वार्कशप आरो मेनुफेक्चारिं इउनिट बानायनो थाखायबो खोथा बुंथिदों मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि जेब्ला गोरोबथा जादोंमोन अब्ला बड'लेण्डआव वार्कशप आरो मेनुफेक्चारिं इउनिट बानायनो थाखाय रादाय जादोंमोन बे लेखायै आसामनि गिबि मन्थ्रिया 750 एकार हा होबाय दा बे हानि पारमिशननि थाखाय रेलवे बिफाना सावरायगासिनो दं थाबैनो जाहाथे मेनुफेक्चारिं इउनिट बानायनो थाखाय प्रप'जल होयो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा बासबारियाव 750 एकार हायाव बेखौ बानायनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो आसामनि मरिगावआव सेमि कन्डाक्टर इउनिट बानायनाय जागोन जेराव जयेन जानो थाखाय गुबुन गुबुन हादरनिफ्राय जापान साउथ करिया ताइवान जार्मानी आरो गोबां हादरनिफ्राय आसामाव फैदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा लामदिंआवबो रेलवे इन्जिन बानायग्रा इउनिट बानायनाय जागोन बेनि थाखाय सीएम बिथाङा जाहाथे हा होयो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा बेबायदिनो एडभान्टेज आसाम 2.0 नि गेजेरजों आसामाव गोबां खामानि मावनो थाखाय गासै 4,91,500 कौटि रां फोसावदों आरो बेफोर राजखान्थिनि थाखायल' फोसावनाय जायालासे मोगथां महर मोनोब्ला थारैनो आसामा आरोबाव गोबां सिगां फारसे आवगायलांनो हागोनखौ आसा खालामनो हायो आसामनि सासे आइजोखौ गुबुन रायजोआव फिन बुथारनाय जाथाय आसामनि सासे आइजोखौ बुथारनानै आथिं आखाइ हास'नानै बेगाव सोनानै दैयाव गारहैनो नाजादोंमोन बुथारग्रा सुबुंफोरा बेयावनो रायजो राजाफोरनि आखायाव हमजानो गोनां जादों बुथारग्रा बिमा आरो फिसाजोआ उनाव पुलिसनि आखायाव दुथांफोरखौ गथायनानै होदों कलकातानि कुमारटुली हाटआव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा आरो फिसाजोआ गेदेर बेग लानानै गारि भारा लादोंमोन आरो गारि भारा लानानै बेगखौ दैयाव गारहैनो नागिरदोंमोन बेयावनो गिलिर बेगखौ दैखांनो हायैखौ नुनानै आरो थै नांनायखौ नुनानै ओनसोलनि सुबुंफोरा बा खाथि खाला थानाय सुबुंफोरा नोजोर होदोंमोन आरो बेगाव मा दं बेखौ सोंथि खालामदोंमोन बेनि उनाव दुथांफोरा बेयाव न'नि सैमा थैनायखौ गारहैनो नागिरदों होननानैसो फोलादोंमोन उनाव रायजो राजाफोरनि गोबां नारसिननायाव बेखौ खेवनानै होनो गोनां जादों जेराव सासे आइजोनि थैनाय गोथै देहाखौ नुनो मोननाय जादों बुथारग्रा बिमा आरो फिसाजोनि मुङा जाहैबाय फाल्गुनी घोष आरो बिमानि मुङा आरती घोष ओजोंहाय बुथारजानाय आइजोआ जरहाटनिफ्राय साननैसो सिगांसो कलकातायाव थांदोंमोन आरो बियो बिथांमोननिनो नखरनि सोद्रोमामोन बेनिखायनो नखरनि माबा मोनसे जेंनाखौ लानानैनो बे बुथारनाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों BTRजों लोगोसे गासै आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BTRआव फिन आरोबाव इउनिभार्सिटि गायसंनो थांगासिनो दङ आसाम सरकारा
चिरां जिल्लायाव स्वामी विवेकानन्द इउनिभार्सिटि गायसननाय जागोन। बेनि थाखाय आसाम सरकारा MOU साइन खालामबाय। आसाम सरकारा ससियेल एक्शन एन्ड रिसार्च फाउन्डेशन SARF जों MOU साइन खालामबाय, जायखौ 219.23 कौटि रांजों बानायनाय जागोन आरो बेयाव 1000नि गोबां साख्रि क्रिएट जागोन होननानै मिथिहोदों आसाम सरकारनिफ्राय। उरां जाब्रबथाय जानायजों 46 सुबुंनि जिउ खहा। सुदाननि मिलिटारि ट्रेन्सपर्टआ क्रेश जादों आरो सुबुंफोर थानाय जायगायाव प्लेनआ गोग्लैहैदों, जेराव 46 मिलिटारि आरो सिभिलियानफोरा जिउ खोमानो गोनां जादों। 46 जिउ खोमानांनायनि अनगायैबो 10 सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादों। सुदाननि खार्टुमाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। प्लेनआ बिरखोनाय समावनो टेकनिकेल जेंना जानायनि जाहोनाव क्रेश जादों आरो सुबुंफोर थानाय जायगायाव गोग्लैदों, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां न'-बांफोरानो बायनो गोनां जादों। उरांनिफ्रायबो गोख्रैसिन ट्रेन खारहोनो थाखाय भारतआव टेस्ट खालामनाय जादों। हाइड्र'लुप सिस्टेमनि गेजेरजों ट्रेन खारहोनो टेस्टिं खालामनाय जादों आरो बेयाव जाफुंसारोबा बेनि गेजेरजों घन्टासेयावनो 1000 किल'मिटारनिख्रुइबो बांसिन खारनो हागोन बे ट्रेनआ। IIT माद्रासआ इन्डियान रेलवेजों लोगो नांनानै भारतनि गिबि हाइड्र'लुप टेस्ट ट्रेकखौ डेभेलप खालामबाय आरो जुदि बेयो जाफुंसारोबा बेंगालरनिफ्राय चेन्नाइनि गेजेराव 30 मिनिटनि गेजेरावनो सौहैनो हागोन। हाइ स्पिड ट्रेन जेरै बन्दे भारत आरो फ्लाइट बेफोरनिख्रुइबो आलदायै ल' प्रेसार टिउबनि गेजेरजों बे ट्रेनखौ खारहोनाय जागोन। रेलवे मन्त्रि आइशनि बैष्णव बिथाङा बे गोजोनथाव रादाबखौ फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला IIT माद्रासनि केम्पासावनो 422 मिटारनि टेस्ट ट्रेकखौ डेभेलप खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय $3 मिलियन होनाय जादों। जुदि बेयाव जाफुंसार जानो हायोबा फ्लाइटनिफ्रायबो गोख्रैसिन ट्रेनआ खारनो हागोन, घन्टासेयावनो 1000 किल'मिटारनि बांसिन जानथायाव खारलांनो हागोन होननानै फोरमायथिदों। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव जानाय महाकुम्भ मेलाया मैया जोबनानै थांबाय, अदेबानि मैया जोबथा सानमोन। 45 साननि हाबाफारिजों महाकुम्भ मेलाया जादोंमोन, जेराव भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो सुबुंफ्रा बेयाव फैदों। ओजोंहाय भारतनि साधु सन्यासिफोरजों लोगोसे सेलेब्रिटिफोर, गेदेर गेदेर राजखान्थिगिरिफोर आरो कौटि कौटि सिबियारिफ्रा फैनानै दुगैफैदों आरो गाव गावखौ गोथार खालामदों। संगम आरो गुबुन गुबुन दैयाव दुगैनानै गाव गावखौ गोथार खालामदों सिबियारिफोरा। मैया जोबथा सानाव 1 कौटिनि गोबां सुबुंफोरा दुगैदों आरो अफिसियेल रिपर्टनि बायदिब्ला बे गासै 45 साननि हाबाफारियाव 45 साननि महाकुम्भ मेलायाव 65 कौटिनि गोबां सिबियारिफ्रानो फैदों। मोनफ्रोमबो 144 बोसोरावसो खेबसे महाकुम्भ मेलाया फैयो, जायनि जाहोनाव बेखौ स्पेशेल होननानै साननाय जायो आरो साफ्रोमबो सुबुङानो जिउआव खेबसेयै बे महाकुम्भ मेलाखौ लोगो मोना, मानोना मोनफ्रोमबो 144 बोसोरावसो खेबसेयै महाकुम्भ मेलाया फैयो। देग्लायबो थांनाय 13 जानुवारिनिफ्राय लानानै 22 फेब्रुवारिनि गेजेराव गासै 45 साननि महाकुम्भ मेलाया जानानै थांबाय, अदेबानि मैयानि सानाव थुंगेबाय। आसामाव बांग्रिं मावदों। 5.1 मेगनिटिउडनि गोख्रोंजों बांग्रिं मावदों। हरनि 2:20 बांग्रिंआ मावदों। एपिसेन्टारा मरिगावनि 9 किल'मिटार गोजानाव। बांग्रिं मावनायखौ आसामाव मोनदांनायजों लोगोसे आसामनि खाथि खाला हादर जेरै बांलादेश, भुटान बेफोरावबो मोनदांदों। आसामनि अनगायै इन्ड'नेसियायावबो बांग्रिं मावदों। 6.1 मेगनिटिउडनि गोख्रोंजों बांग्रिंआ मावदों। इन्ड'नेसियानि सलावासी आइलेन्डआवनो बांग्रिंआ मावदों, जायजों न' बां बायनायखौ नुनो मोननाय जादों, नाथाय सुबुंनि जिउ खहा जानायखौ जेबो रिपर्टआव मोनथ'नाय जायाखै। फोरमायथिनो गोनांदि इन्ड'नेसियाया पेसिफिकनि रिं अफ फायाराव थानायनि थाखायनो बेयाव गोबां बांग्रिं मावो आरो जायजों गोबां सुबुंफ्रानो जिउबो खोमानो गोनां जायो। थांनाय 2021 मायथाइयावबो सलावासी आइलेन्डआवनो 6.2 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन, जायजों 100नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां धोन सम्पति खहा जादों। बेनि अनगायैबो थांनाय 2018 मायथाइयावबो पालु ओनसोलाव 7.5 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन आरो सुनामि फैदोंमोन, जायजों 2200नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बेनिख्रुइबो देरसिन जादोंमोन 2004 मायथाइयाव, जेराव 9.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन, जायनि जाहोनाव 1,70,000 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।